गिबियावनो मिडियानिसिम गोजोननाय हरग्रोबाय आरो खोनासंगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो आशीर्बादखौ हरग्रोनाय जाबाय। दिनै सेप्तेम्बर 1 बे साना जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसननाय सान, फाउन्डेसन डे होननानै बुङो। 1975 मायथाइनि दिनैनि बे सानावनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा जोनोम मोन्दोंमोन। जादब दैमारि आरो जगेश्वर ब्रह्मनि बिबान लानायजों बेयो ट्राइबेल रेस्ट हाउसआव गायसनजादोंमोन आरो बे दिननिफ्रायनो दिनै फैयै फैयै जोङो नैबे अबस्थायाव दङ। जोङो मोनथिगौ मोनसे आफादखौ गायसनजेननाय सानखौ माबोरैहाय फालिनांगौ, बोरैहाय फालियोब्ला जोंनि बे आफादा गोजोर जोरनायनि जि थासारि थायो बे गोनांथि दङ। मोनफ्रोमबो आफादा, जिखुनु आफादानो, जिखुनु जाथिनि, जिखुनु हारिनि मोनफ्रोमबो आफादानो गावबा गाव नङा गावबा गाव मोनफा मोनफा फाउन्डेसन फालियो आरो अबेबा पार्टिया फालियो। दिनै जों ब्रह्म धोरोम आफादाबो बे गायसननाय सानखौ मोनसे गोथार सान होननानै दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव दाखालि थांनाय मासाव माने बिनि सोमोन्दै रायज्लायनानै मोनफ्रोमबो जिल्लायावनो खुंनांगौ होननानै आरो मिरु आफादनिफ्राय बाहागो लाहैनो थाखाय बयखौबो बाव राननानै हरनाय जादों। दिनै आंखौबो बे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे मा होनदों दक्षिण कुसियाव बाक्सा जिल्लानि खुंनायाव आंखौ गाहाय आलासि महरै लाबोनो बिथांमोनहा बिहैनायलाय मिरु आफादनिफ्राय आंखौ बावहाय दैथायहरदों आरो आं गोजोननाय मोनदों जे आं नुफेराखैमोन। आंनि दिनाव आङो 100 बोसोर गिदिंलाबायदोंब्लाबो, बाक्सायाव गिदिंलाबायदोंब्लाबो आं बे जायगाथिं फैफेराखैमोन। दिनै फार्स्ट आं फैदों आरो एसे गोदान हादानब्लाबो आं मोजां मोनदों गोसोखौ आरो बेवहाय जि खुंनायखौ नुफैनानै आङो साबायखर होयो जे बाक्सा जिल्लानि मावफुं आफादा बेखौ जे मोनसे अर्गेनाइज खालामनानै बेबायदि लाहार फाहार खालामदों, हाबाफारि लादों, बियो बाख्नायथाव जादों। सोंलु जि सोंलुआ दा सोंथावना जादों, बे सोंलुआ जोंनावल' नङा बा आंनावल' नङा, प्रत्येकजन बर' दैदेनगिरिफोरनाव सोंनांगौ, धोरोम आफादफोरनि दैदेनगिरिफोरनाव सोंनांगौ जे मानो बे अबस्थाया जादों। दिनै जों बांसिन बर'नियाव नुदों, उन्दैल' नङा गेदेरफ्राबो बैसो जानायफ्राबो बेबायदि अबस्थायाव जोङो न'खराव संसार जानायखौनो सिफायनानै खारनाय जों नुबाय थादों। मैयासो नुबावदों गोदानै अनेक ससियेल मिडियायाव बिराद गाज्रि गाज्रि जों नुगासिनो दं। आरो बेफोरखौ जों ब्रह्म धोरोम आफादा आवगायनिफ्रायनो सानबोबाय थादों आरो गेजेर गेजेर जोङो बिनि एवारनेस प्रग्रामखौ लाबोबाय थादों। जेरै ड्राग्सनि आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनि एवारनेसखौ जों लाबोबाय थादों आरो बिनि लेसनखौ जों होबोबाय थादों। दिनैबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा लाइमोनखौ लाफानानै लाइमोननि थ्रयैनो बेबायदि खामानिखौ जोङो फोसाबनाय लाइनथिं लाबोदों। आरो आं बेजों खावलायहरनो लुबैदों, जोंनि ब्रह्म धोरोमखौल' नङा, बर' हारिनि जेसेबां बिमा बिफा दङ, बे बिमा बिफाफ्रा एटलिस्ट जों जायखौ गारजेन होननानै बुंदों, न'खराव धोरोम सरसाखौ खालाम। गाव जिखि धोरोमावनो थाया मानो समाजखौ फोसाबनांगौबा बे सासे उन्दै गथ'आ 8 बोसोरनिफ्रायनो बियो रोंनांगोन, बे गावनि धोरोमनि बाथ्राखौ मोनथिनांगोन। जेरैहाय जोंनि ब्रह्म धोरोमाव दङ, जोङो 8 बोसोर जायोबा 10 बोसोर जायोबा बेखौ क्रियादान होनांगौ। दिनै आं बेहायबो खावलायगोन, आइ आफामोनखौ खावलायगोन, सामफ्रामबो नित्य कर्म लाफा, पुर्निमा अमाबैसानि जि रायजोनि समाजनि माबा जायो बेवहाय माखासे गियानखौ होनांगौ। गथ'साफोरनि गियाना आलादा, एसे गेदेरनिया आलादा, संसार जाजेननायनिया आलादा, बोराय बुरैना आलादा माखासे सिस्टेम दङ। बे सिस्टेमजों साइक'लजिकेलि गथ'फोरखौ माने जों मा होनगोन, मन'बिगियानखौ नायनानै गथ'फोरखौ नायनानै बिसिनि एजआव बबेबायदि माबाया बुंनाय रावा बिसोरजों खाब जायो, बिसोरखौ बोरै फोसाबनो हायो, बिसोरनो बोरै गियान होनो हागोन, बेबादि माखौ साबजेक्ट मेटारखौ लानानै रायलायनांगौ। दिनै जों धोरोम होननाय लोगो लोगो मानसिफ्रा सानो
धोरोमा खालि ओरै भगबानखौ होनदों जोंनि मानसिफ्रा बेखौ बुजिनो नागिराखै धोरोमा जोनोमनिफ्राय फैफायनो जोबजासिम जोनोमनिफ्राय जि बुस्थुआ जोंनि सिङाव देहायाव थानानै जाबोनानै थैहैयो थैहैनायसिम जि खामानिया सोलिबाय थादों बेनो धोरोम बेखौसो धोरोम होनना बुंदों जायनि थाखाय धृत धातुनिफ्राय बे माबाया फैदों होनना बुङो धृत धातुआ माखौ होनदों आत्मा आत्माया बे मोनबा जोंनि बे पन्चभूत हा दै बार अर अख्रांजों दाजानाय बे सेहेराव हाबनानै दङ बेयो आत्माया बेनो जिउ बेनो आत्मा पबित्र आत्मा आरो बे पबित्र आत्माखौ फोसाबनांगौबा उन्दै बैसोनिफ्रायनो बिसोरनो क्लास होनांगोन जे बे आत्माखौ जों मोना गथ'फोरनो बुंनांगोन जों जे मानसि जानानै जोनोम जाबाय बे न'खराव जोनोम जाबाय बै न'खराव जोनोम जाबाय उमुगनावनो जोनोम जाबाय मानो जोनोम जादों मिथिगौ ना बेखौ गोरलै रावजों बुंनांगोन मानो जोनोम जादों नोंनि जिउआ मोनसे बिराद गिदिर थांखि लानानै फैदों जायखौ बे जिउखौ पबित्र जिउ होननानै जायखौ बुंदों आत्मा जे होनना बुंदों बे पबित्र आत्माया मानसिनावल' थायो आरो बेखौ मा होनना बुंदों शास्त्रआव नायबा मोनगोन शास्त्रआव दङ मा होनो बेखौ 84 लक्ष बार जोनोम जानायनि उनावसो मानसिनाव फैफिनो आत्माया बे 84 लक्ष बार जोनोम जानायनि उनाव बे पबित्र आत्मा जानानै मानसिनाव फैफिनो आरो बे मानसिया मानो फैयो बे जगतनि जों जायखौ सारिमुथि होनबाय थादों बे सारिमुथि जिबिखौ गोजोनै लाखिनो जगतखौ गोजोनै लाखिनो सान्थियै लाखिनो थाखाय मावनो नोंखौ थिनहरदों गतिके नों दिनै मा खालामनांगोन लेखा फरायनायजों लोगोसे धोरोमनि बेलायाव नोङो सोलोंबोनांगोन होननानै गथ'फोरनो बे गियानखौ होनांगौ आरो गतिके जों उन्दैनिफ्राय होआबा दिनै जि अबस्था जादों आरो बे अबस्थाया जागोन आरो दिनैनिफ्राय जों जि बुस्थुखौ नुदोंमोन नों बर'नि सोमोन्दै सोंदों नालाय बर' जाथियाव जानाय बर'नि जारिमिनखौ नायोबा महाभारतनि दिननिफ्राय बर'आ दङ खिन्थु जोंनि मानसिफ्रा मा होननानै बुंनानै लायो जोंलायनो मंगलियानिफ्राय फैनाय जोंलायनो चाइनानिफ्राय फैनाय महाभारतआ चाइनायाव जोनोम जायाखै भीमा चाइनानि नङा जों भीमनि बंस'बा जोंखौलाय मानो बिसोरखौ हानद्रेनानै दा मानो होखारजादों राजबंसिजोंलाय राजबंसिया मा बुंदों ओइ बर'फ्रा माबानि मंगलियानसो बिसोर मंगलियाव जोंनि जाम्बा गियाननि थाखाय जों बुंजादों लिरो जोंनि राइटारफ्रा जोंलायनो मंगलियाननिफ्राय फैनाय जोंलायनो चाइनानिफ्राय फैनाय बबेयाव दं बियो जि समाव महाभारतआव भीमा हिरिम्बानि मा बिनानावखौ जयग हाबा लाबाय बिसोर बेथ' बर' जों घट'त्कचनि बंस थारमाने मा घट'त्कचा सोर बर' बिबौ होमब्लालाय नों बबे चाइनाखौ हानहरखो चाइनाया जोनोमानो गैया बे समाव गतिके बेफोर माखासे बुस्थुखौ जों होनांगोन आरो बे होनायनि दायथ'आ साफ्रोमबो बिमा बिफानाव थानांगोन आरो जानला मोनला खोथा नङा सोरबा बाङालिया लिरना गालांबाय जारिमिन सोरबा बिहारिया लिरना गालांबाय जारिमिन सोरबा बामोना लिरना गालांबाय जारिमिन बेखौ जों जारिमिन होननानै बजबना लालाबायो सुनिति चेटार्जी बेथ' बाङालिसो बे बोरै मिथिखो बि जेराव जोंखौ एकदम माबायावनो दङ 6 सेन्सुरिनिफ्राय बे सिभिलाइजेसना दंनो बर'ना दिनै जोंखौ एकदम राक्षसजों लांबाय बिसोरो जायनि थाखाय हारियानो गोदोबायमोन जोंहा हारियानो गैलामोन खाफाल गोनां गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जोनोम जायामोनब्ला बे जाथिया सेस जाबायमोन आरो बर' समाजाथ' एसे लाजिनांगौ जादों सासेल' नङा बहुदआ थांबाय बेखौ मोननायखायसो अबेखौबा ससियेल मिडियायाव मोनबाय मोनै बहुद थांबाय आरो जों नुदों जायफ्रा थांदों आनला खानलाय बिसोर खिन्थु गोबाव लास्टिं जायाखै सोरबा लामायाव बुथारना गालांजादों सोरबा दैयाव गारना गालांजादों सोरबाया गावनि देहा सिङाव थानाय पार्ट्सफोरखौ फानजादों गतिके बेफोरबायदि जानाया जादों गतिके आं खावलायगोन दिनै बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि जानायखौ हमथानो थाखाय सम सम अन्तत मासाव खननैब्लाबो रायजोजों जिरायनांगौ रायजोआव जिरायनांगौ आरो धोरोमनि सरसाखौ खालामनांगौ बेजों हयथ' बे माबालांनो हागौ आरो दा खायफाथ' ओरैबायदि जों दा हिनजावफोरखौल' बुंजाया भट मोननै साइडआव दं हौवाया जुमाय लोंना बुग्लिलाबाय थानोसै बे बोरै सयज' खालामनो गारना ब्लद बिदिबो थाङाखै होनबा दिनैनि दिनावथ' जों नुदों
हिनजावा खामायनानै जायो मैगं फाननानै जागासिनो दं हौवाया जौ लोंना ओरै थास गेलेनानै फैसाखौ मागासिनो दं बेबायदि हौवाया बेखौ थांना हराव थाब ओंखाम मोनजायैनि बुलाबायबाय दौवा दौ खैदिन बुजाबावनो गतिके बुजानायखौ सयज' हायैनि बेबादि जानाया जायाखै होननानै जों बुंनो हाया बेबायदि जादों जायनि थाखाय न'खराव बेबायदि असान्थिया जादों फारसेथिं खायफा दङ जायफोर आइमोन जायफोर हिनजावफोर बिसोरबो खायफा सुबिदा लाग्रा दङ थांनानै बेफार खालामहैबाय सोरजोंबा लिंक जाबाय फिसाया मोजांब्लाबो बेजों लिंक जाबाय थाबाय सानफ्रामबो नुलायबाय बिदि खारनायबो दङ दिनै बहुद मानसि बेबादि दङ जों मोनथिगौ बेबादिखौ खिन्थु बेफोरबादि जानाया जाहाथे खारनांसिगौ नङाब्ला बर'नि बे जिथु सभ्यता होनना बुंदोंमोन जों दा बिराद बिखाफोर होनना बुङो बर'आलायनो सोदोमस्रि गोनां सोद्रोम माने जाथि हारि होननानै गावखौनो बुंनानै लायो दानाय लुनायखौ नायनानै रावखौ नायनानै कालचारखौ नायनानै बिनि गासैखौबो नायनानै जोङो गावखौ सोद्रोम होननानै बुंनानै लायो खिन्थु बे सोदोमस्रिया गोमोरलांनो बारा गोबाव नाङा जुदि मोनसे जायगायावनो मास मोनसेयाव जुदि जराबाया गोमायोबा मोनसे जायगायावनो मोनसे डिस्ट्रिक्टआवनो जराबाया गोमायोबा बे जेथ' डिस्ट्रिक्ट दङ बेवहाय जराबा जुदि मास मोनसेयाव बिदि गोमायोबा नेक्स्ट मान्थआव बिदि गोमालांबाय थायोबा बे जाथिनि सभ्यताया बे सोदोमस्रिया बेसेबांखिनि थावरिगोन बेलाय बेथ' बै गोदोनि जेराव जों नुदोंमोन आहमफ्रा आसामाव फैब्ला 900 जन सेनापति लाना फैदों खिन्थु 9 जनल' माने गाभरु सिख्लाफोर लाना फैदोंमोन आरो बे 9 जननि उनाव जेसेबां सान्थ्रिजों हाबा जादों बर' आइजोफ्रा जादों बिसोरजों लांजाजोबदों नंखायनो बिसोरनि महर मोखां जानाय लोंनाय गासिबो बर'जों एखे दाबो थ' बेबायदि बिसोर कालचारखौनो सेस खालामना होबायमोन ना बर'आ गैलामोन राव गैलामोन माबा गैलामोन दानाय लुनायानो गैलामोन नोंसिनि मन' जाबायमोन जों खालि बेखिनिखौल' दंमोन आरो रावा गैला नोंनि जानाय आदारफ्राबो गैला गाननाय जोमनाया गैला बेबायदि जाबायमोन दा बेबायदि धंस' जानो बारा गोबाव गैला गोरोंखौ नोंथ' दा रोङै बे एसे मिडल क्लासनि गथ'फोरखौसो बुंदों गोरोंखौ नायलाय बिसोरनि फिसालाफ्रा बिसोरनि फिसाजोफ्रा बा बहुद हाइ क्लासजों हाबा जायो बर' हारिनि अनगायै ओइ रावजोंबो गोरोबाखै नागिरबाबो मोनाखै गैला ब्लक फिसाजोआनो होन फिसालायानो होन नोंनिफ्राय लांला दिनै मा हारि जागोन बिसोरनि बै फिसाजोआनो होन फिसालायानो होन मा हारि होननानै सिनायथि मोनगोन जों बुंनो हायोमोन जे उमुखानि फिसालाया जोंनिमोन सासे सुबुं फुंखामोन बे बिराद मोजांमोन बुंनो हागौमोन दिनै जा बुंनायनि लामायानो गैला गतिके बेबायदि गोमालांबाय थागोन बेनिखायनो आं खावलायदों जे हे आइ आफामोन रायजो राजाफोर जाहाथे जोंनि इयुन जोलैखौ नोजोर होबोनानै जोंनि जाथिनि जोंनि हारिनि जि सोदोमस्रि बे सोदोमस्रिखौ गोजोर जोरनानै थानायखौ नायनानै बयबो जाहाथे सांग्रां जायो आरो गाव गावनि हारि राव हारिमुखौ लाखिनो थाखाय बयबो बिखा फोरदानानै बेफोरबादि गाज्रि हुदानिफ्राय गिज्रा आखुनिफ्राय जाहाथे दोरदनानै थायो आरो फोसाबनो नाजायो बेखौनो आं खावलायो बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।